Hello guys, welcome back to my Pitangki Vlog channel. Guys, दिनै आरोबाव आङो नोंथांमोननोहाय आरो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोननोहाय मोनसे जोंनि लामानि अबस्थाखौहाय दिन्थिनानै होलांनो सानदों। रायजोफोर जोङो मिथिगौ गासैबो बिटिआरनि गेजेरावहाय गोबांथार जायगायावनो लामाया ब्लेक टप जाबाय, सिसि ब्लक जाबाय। नाथाय जोंनि थास'बारि गामिया बिएसएनिफ्राय लानानै बिटिसिनिफ्राय लानानै बिटिआर दायो बिटिआर सरखार प्रमद बर' सरखारनि राजआ सोलिगासिनो दङ। सिगांनि समाव बिपिएफनि आमोलावहाय हाग्रामा महिलारि सारनि आमोलावबो नैबे थास'बारि लामाखौहाय बानायनानैहाय लानो हानाय जायाखै आरो बानायनानै होआखै। नाथाय आंनि साननाय बायदिब्ला नैबे बिटिआर गभर्नमेन्ट इउपिपिएल सरखारनि जि सालायनाय सरखार, बे सरखारनि आमोलावहाय नैबे थास'बारि लामाया जागोन होननानैहाय आं सानो। रायजो राजा नोंथांमोन नोंसोरबो सापर्ट खालामब्लानो जाबाय। जोंनि थास'बारि गामिया जाहाथे दानि बिटिआर गभर्नमेन्ट इउपिपिएल सालायनाय सरखार प्रमद बर' सरखारनि सालायनाय आमोलावनो जोंनि थास'बारि गामिया लामा मोजां जानाय बायदि। मानो होनब्ला सिगांनिफ्राय लानानै दासिमबो बे लामाखौहाय जों मोजां लामा नुनो मोनाखै। बे गामियावहाय गासै गैयालाबो 25-30 न'खर दङ। जोङो लामानि थाखाय जोबोद गोनांथि। दैज्लांनि समावहाय ओरैबायदि हाब्रु जायो, बे लामाया थाबायनो उसुबिदा आरो थाबायनानैहाय बैसिम थांनो थाखायनो जोङो जोबोद खस्थ' मोनो। बेनिखायनो गुबुन गुबुन जायगायावहाय जेरैहाय लामाखौ बानायनानै होदों, बेबायदिनो जोंनि थास'बारि गामिखौबो जाहाथे थाबैनो बानायना होयो। रायजोफोर नोंसोरो बयबो मिथिखागौ, लामा नङाब्ला हान्था मेलानि थाखाय जोबोद प्रब्लेम जायो। बेनिखायनो जोङो बे थास'बारि गामिखौबो लामा बानायनानै होजानायखौहाय लुबैदों। माखासे मानसिफ्रा सिगांनि सरखारनि समावहाय बे लामानि स्किमखौहाय जानानैहाय लामाखौ बानायाखै। नाथाय दानि सरखारा बे लामाखौ बानायगोन होननानैहाय आसा खालामो। जोंहा आरोबाव माखासे दालांबो होनांगौ बे लामायावहाय। रायजो राजा नोंथांमोन नोंसोरो नैबे औवानि दालांखौ नायनो हागोन। बिथांमोना बेसेबां खस्थ'यैहाय बे फिसा दैखौहाय बारो। नाथाय नुनायावसो फिसा बे दैया। दैज्लां समावहाय बेखौनो बारनो हाया, दालांजों समान जायो बेनि दै देरनाया। बेनिखायनो जाहाथे दानि गोदान इउपिपिएल सरखारा नैबे दालांखौहाय मोनसे ब्रिज बानायनानै होयो, जेन' बेयाव थाग्रा आरो रायजो जाग्रा सुबुंफोरनि थाखाय सुबिदा जानाय बायदि आसा खालामदों। सरखाराबो नायसनगोन होननानैहाय नैबे दालांखौ। बेनिखायनो आङो बे गामिनि अबस्थाखौ नुनानै आरो लामाफोरखौ नुनानै आंनि पिटांकि ब्लग चेनेलनि गेजेरजोंहाय भिडिअ'आवहाय हगारनानै होनाय जाबाय। नोंथांमोना साननानै नायदो, जुदि बेफोरबायदि दानि दिनावबो थाबावोब्ला बेसेबां दुखुनांथाव। जोंनि थास'बारि गामिया गांसोबारिनि साहा थानाय आरो सालबारिनि खोलाहा गेजेराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे थास'बारि गामिनि लामा आरो दैया दासिमबो बेफोरबायदि अबस्था जानानै दङ। ओरैहाय फरायसाफोरनि थाखाय जोबोद खस्थ' जायो। दैज्लां हाज्लां बारनो थाखाय बिराद खस्थ' जायो। बेनिखायनो दानि इउपिपिएल सरखारनिसिम आंनिफ्राय मोनसे खावलायनाय, अननानै जोंनि थास'बारि गामिनि नैबे औवानि दालांखौबो बानायनानै होयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। गोजोन्थों बे भिडिअ'खौ नायनायनि थाखाय। आरो जायफ्रा भिडिअ'खौ नायबाय, हाजासे शेयार खालामनानै होज्लायदो, जाहाथे दानि सरखाराबो जोंनि थास'बारि गामिखौ नायसननाय बायदि आरो लामाफोरखौहाय फोसाबनानै होनाय बायदि।